लोगोफोर दिनै आरो मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो बरायनानै लाग्रोबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनै आङो आरो मोनसे नोंथांमोनजों ब्लग शेयार खालामनो होननानै आङो भिडिअ खालामदों आरोना लोगोफोर दिनै जोंहा सारनि माने साकरि खालामनाय समावहाय माने एकेलगे जमा माने सार्भिस खालामनाय माने लोगोआ जोंहानाव फैनो होननानै बिराद दिननिफ्रायनो बुंबाय थानायमोन आरोना ओमफ्राय फैनाय जायाखैमोन ओमफ्राय दिनै माने फैनो नागिरदों आरोना लोगोफोर दिनै सानडे ओमफ्राय फैनो नागिरनायखाय माने जोंबो लेंहरबाय आरो दे समाय जादोंबालाय आरो फैनानै थांफै होनना बुंबाय आरोना ओमफ्राय लोगोआ दायो फैगासिनो ओमफ्राय बेखौनो आङो एसे भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो होननानै नोंथांमोननोबो दिन्थिनो होननानै भिडिअ खालामदों लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो आं फुङाव गासै खामानि बाहेरनिफोरखौ मावना लाजोबबाय रुमफोरखौबो साफा खालामनानै लाजोबनानै ओमफ्राय मात्र दायो किटचेननि खामानि दङ आरोना दुगैनानै लाबाय ओमफ्राय आलासि फैगोन नालाय आरो इनिखाय आङो अग्रं दख'ना गानाखै दिनै लांगाखौनो गानबाय आरोना आलासि फैगोन होननायखाय हामा नुयोना अग्रं दख'नाखौ जोङो न'आवहा माने सानफ्रोमबो दैलि गाननानै थायो ओमफ्राय माहाबा थांबासो जोङो माने बे लांगाखौ गाननाय जायो नालाय ओमफ्राय दिनै आं लांगाखौनो गानबाय आरोना नै लोगोफोर ओमफ्राय दिनैनि ब्लगखौबो आं बिदिबा स्टार्ट खालामसै लोगोफोर नायलांफाबाय थादो लोगोफोर आलासिया जोंहा सफैबाय ओमफ्राय आं दायो दसे रायज्लायनायनि उनाव साहा होनो रेडि खालामदों आरोना ओमफ्राय बेखौनो नोंथांमोननोबो एसे दिन्थिबाय ओमफ्राय दायो नायदो लोगोफोर जोंहानि आलासिया बेनो नैबे फानलु ओमफ्राय बे सालाद ओमफ्राय नै जोंहानि सारा बानायगासिनो इखो सालाद बानायगासिनो नै दायो आंनिया माने संनाय एरिया माने आधा जाबाय आरोना लोगोफोर माबा भिडिअ क्लियार नुवाखै ओमफ्राय आधा जाबाय आरोना ओमफ्राय बिसोरबो आरो आउट बास लानानै दसेनि थाखायसो फैदो नालाय ओमफ्राय ओंखामखौ तारातारि संबाय आरोना जाहोहरथारनि होननानैहा ओमफ्राय दा साहा होखांबाय नै आङो दायो बिसोरनो लोङोनो आरोना लोंग्रादो बेदर एसे माबाना होनो नायदो आं नै आं ना फ्राय खालामबाय थादो दायो ओमफ्राय आरो नै बे बिलाहियाव होगोन आरोना बे बिलाहि टप जागोन आरोना ओमफ्राय बेदर नै लोगोफोर बे जाबाय बयलार फ्राय नै लोगोफोर जोंहा सारा बिराद गोबावनि उनाव लोगोखौ लोगो मोननानै रायज्लायगासिनो ओमफ्राय नै आंहा दालियाबो जाबाय लोगोफोर ओमफ्राय आङो बिथांमोना एसे लोंबाय थानाय समावनो लोंखांनायनि उनाव आङो ओंखामखौ माने होखानो होननानैहा आङो माने ओंखामबो खुरनानै डाइनिं टेबोलावनो आङो लोंहोखादोंमोन नालाय लोंग्राखौ ओमफ्राय ओंखामखौबो आं बेयावनो लाबोनानै होखाबाय मानो होनबा बिथांनि न'आ नगाङावहाय ओमफ्राय एसे टाइम नाङो नालाय थांनाय फैनायावहाय बिनि थाखायनो आङो एसे थाबनो ओंखामखौ जाहोबाय नैबेनो लोगोमोन आरोना जोंहा सारजों एकेलगे सार्भिस खालामनाय ओमफ्राय आं बिसोरखौ मेम'रि थाथों होननानै भिडिअ एसे खालामबाय ओमफ्राय दायो थांनायनि टाइम जाबाय लोगोफोर मानो होनबा एसेबां गोबावनि उनाव लोगो मोननानै भिडिअ खालामबाय थानो हाया नङा होमबा नोंथांमोनाथ' मिन्थिखायो एसेबां गोबावनि उनावहाय फैनाय आलासिजों एसे जिरायनानै रायज्लायनांगौबो जायो नालाय नै लोगोफोर बेखिनि भिडिअ खालामनायखौ फिसाजो गेदेरा न' सिंनिफ्राय थानानै खालामनायमोन मानो होनबा जोंहा न' सिंनिफ्राय ओंखाराखै आरोना उन्दै सासेया लाजिनानैहा ओमफ्राय बेखौबो नोंथांमोननो एसे दिन्थिनो ना भिडिअ खालामनायखौबो होना होबाय ओमफ्राय दायो आलासिफोरखौ बिदाय होनाय जाबाय आरो हेलौ लोगोफोर मेंबाय आरोना आलासिखौ थिनहरखांबाय दायो ओमफ्राय आं दायो जानोसै आरोना ओमफ्राय आंनि दिनैनि बे भिडिअखौबो आं दोनथ'नोसै मेंबाय नालाय नै दिनै ओमफ्राय ओंखाम उखै सोबाय आङो खामानि मावसिनाय जाबायना ओमफ्राय ओंखाम जानानै रेस्ट खालामसै आरोना नै आं दायो बे नाजों बिलाहिजों टक बानायदोंमोन आरोना आलासिफोरनि थाखाय ओमफ्राय दालि ओमफ्राय बे अमा बेदर लोगोफोर अमा बेदर नै एखे बारा एसेबां गेरलायाखै लोगोफोर पापर खाम ओमफ्राय आङो बयलार बेदर दंमोन बयलार बेदर जायादे लोगोफोर ओंखाम उखैनायखायनो थाबनो जाबाय आरोना आङो लोगोफोर ओमफ्राय जोंहा गासैबो बयबो जाखांबाय आरोना दहायनो होखांजोब्बाय दायो टाइमा 3टायानो जाबाय ओमफ्राय आं हारसिंल'सैमोन जानो थाखाय ओंखामखौ दिनैनि भिडिअखौ माबायदि नुखो लोगोफोर बिदिब्ला आंनि दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'बाय आरोना बाय बाय